हेरगाव नैबे हाई सेकेन्डारिनि नब्लाङाव जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोननै जायगायाव नैबे दिल्लीयाव जि प्रग्राम जानो थांगासिनो दं हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव लामा दोंसे कैलाश कल'नियाव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि मोखांजों बे लामाखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि नामाव दोननो नागिरदों। भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ बेखौ बेखेवगोन। नरेन्द्र मोदी बिथांखौबो जों साबायखर बावदों। लोगोसेनो आसाम रायजोनि जे चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों साबायखर बावदों। बिथांमोना नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आन्दालन समाव इनिसियेटिभ लानानै खामानि मावनाय लिभ एन्ड लेट लिभ सोदोबखौ लानानै गुबुन गुबुन हारि आरो माहारिफोरखौबो लाफानानै जे रायजोआव सान्थि गायसननायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बर'फोरखौ खौसेथि खालामनानै मोनसे जौगानाय हारि बिथाङा गायसनलांनो नागिरदोंमोन। बिथांनि बे आदर्शफोरखौ नुनानै आरो मिथिनानै आरो हमदांनो हानानै दिनै मुलुगाव बिथांखौ मिथिहोनो थाखाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे लामाजोंनो लोगोसे बे लामा जिङावनो बड'फानि मुसुखा बेयाव गायसनगोन। बे हाबाफारिखौनो जोङो दिनै उदालगुरि जिल्लानि रायजो राजा हिसाबै नैबे भेरगाव डिभिजनाव नैबे स्कुलाव जोङो बेखौ लाइभ टेलिकास्टखौ माने स्क्रिननि गेजेरजों नोजोर बोनो आरो बिनि जिखिनि हाबाफारिफोर जागोन बेखौ नायनो आरो रंजानो थाखाय जों बेयाव बाहागो लाफैदों। बेसेबांसो मानसिफोर थुबुर जाफैदों? बेयाव 500नि खाथि जागोन। जोङो सियारखौ बेयाव बहायदों 495 बे हिसाबै बेयाव फैगोन आरो बेयाव जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारिफोर दं आरो बायदि बायदि बिबानाव थानायफोर दङ आरो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो गाहाय नेहाथारि आरो लोगो आफादगिरि बुंथिगिरि बिथांमोनाथ' दिल्लीयावनो दंहैयो आरो मिरुनिया गासिबो होजोंनो दंहैयो आरो बेयाव जोंहा मोनजि दख'राया बाहागो लागोन आरो बिथिं UPPLनिफ्रायबो माखासे दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। बेखिनियानो मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, यूर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, थामहिनबा अपारेटिं थियेटार, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्शन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।